बिथांमोनजों थाफानाय जिबिलाक मानसिफोर भुलक्रमाव थांखांनाय बिथांमोना आंजों जगाजग जागासिनो दं एप्लिकेशनसो होनानै फैनो थाखाय बबे 14टा जिल्लानि मानसिया थांनांगौ जायो बिथांमोननि भाइस प्रेसिडेन्टआ आंजों जगाजग खालामनानै भुल जादों होनना बुंदों बिथांमोननि सासे भाइस प्रेसिडेन्टआ बुंदों भुल जादों बियो जों रायज्लायनानै ज' जाफिननांगौ माखासे बिथांमोननि कन्डिसन टार्म्स एन्ड कन्डिसन दं बिथांमोनखौ पात्ता होआखै बिथांमोना सुबिदा मोनैनि थाखायसो बे आफादखौ दादों नालाय आरो जायफोर थाफादों बिथांमोनजों बियो थारमाने दानि गोदान नङा आवगोलाव जायफ्रा थारमाने काउन्सिलाव बिबान मोनाखै बाहागो मोनैनि खुद्रिनानै एरायना थानाय मानसिफोरासो बांसिन दंमोनलै बेयाव आरो बै बाहागो मोननाय समाव गाम्बारुआ बिसोरखौ पात्ता होआखै गाम्बारु मोसाहारिया खिन्थु गावहाबो एख्लाय जानाय उनाव बै बाहागो मोनै खुद्रिना थानाय मानसिफोरखौ लानासो दादों नालाय आवगोलावबो जेबो खालामनो हायाखै दाबो जेबो खालामनो हाया जेबो जाया डेम'क्रेटिक काउन्ट्रि गणतान्त्रिक हादोराव माने जिखुनु आफाद दानायनि मोनथाय आफाद दानायखौ आं ओरैसो सानो सोरजोंबा जेट नांनो सोरजोंबा सेलेस नांनो दायोब्ला माहारिनि गति आफादखौ खिन्थु बयजोंबो थाखानाय जिबिलाक माहारियारि आफादफोर दं बिथांमोनजों जाहाथे गोरोबफानायनि एजेन्डाफोर दंब्ला मावफानायनि सहाय होलायनायनि बा थाफानानै बा लाफानानै खामानि मावनायनि एजेन्डाफोर दंब्ला बिथांमोना बेफोर आफादखौ जों एक्सेप्ट खालामजायो आफादा जेसेबांखि जायाथों आरो गोदानै ससियेल मिडियायाव ओंखारदों गोदानै हाथियार हमनाय हाथियारखौ आरो जोंनो नांला आर्मस नांगौ बेखौ फोजोबनांसिगौ आरो जों रायज्लायनायाव मोन्दों दाख्लै दिल्लीयाव जों नर्थ ब्लकआव रायज्लायदोंमोन मोनसे मिटिं जादोंमोन बेयाव मोनसे बाथ्राया ओंखारदों जिखुनु डेम'क्रेटिक मुभमेन्ट जाबोदों गोदोनिफ्राय भारतआव मोनफ्रोमबो गनायथि खिन्थु एक्सट्रिमिस्ट उग्रबादि आतंकबादि बेखौ दिनै भारतबर्षनि सारा पृथिबीयाव फोजोबनायनि थाखाय मोनसे राहा लागासिनो दं गतिके दिनैनि बे ससियेल मिडियानि जुगाव बे डिजिटेल मुगायाव दा जे हाथियार हमनानै सोरखौबा भाबुखि धमखि होबावगोन बेजों जे बे लेभेलजों जे खामानि मावनो हागोन रायजोनि बेयाव आंहा फोथायनाय गैया